Hello guys, welcome to Bisti Vlog YouTube channel. Nonton gua Bisti Vlog YouTube channel kita bयखौबो हरनाय थाबाय आरो दिनै आंनि क्लास खालामनानै दायो कलेजनिफ्राय फैगासिनो दायो न'आव थांगासिनो गाइस दिनैहाय माने क्लास मोनसे लाना फैनाय जाबाय गाइस बारा लानाय जायासै आरो दायो अखा हाहांखाय थाब फैबाय नै गाइस साइकेलजों थांगासिनो साइकेलजों ड्राइभ खालामगासिनो गाइस थांगासिनो karena nonton mana di video mbak video kau mau video nonton ada di kamera guys nih Lugas nih, मोनफैबाय नै थाङै सफै मारबाय सफै मारबाय नै लोगोफोरखौबो नुफैमारबाय दे लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो दे बिदिबा अखाबो हादोंमोन ना जोंथिं एसे बेनिखायनो बोथोरा एसे गाज्रि जादों नै बागानखौ एसे नायनोबा लोगोफोर दङ आंनि उनावहाय गाइस लोगोफोरखौ देखायथ'ला दे दाहाय देखायगोन दंफां गोरना रानगुलायबाय नै गाइस बापरे बाप खै बोसोरनि बेबा नै मा लोगोफोर आइलाबो दंफां मोनसिगोन नै एबा आंनि उनावबो एसे नायलांना थादो होमबा लोगोफोर ओइ गाइस उनाव मानसिफोर दङ बिसोरनो बिदिबा दिनैहाय हाबाय नुदों आं गाइस क्लास गखांनानै ग्रोब फैबाय आरो न' फारसे थांगासिनो दायो उनावहाय लोगोफोर दङ नै ओइथिंजाय माइ गायनाय दं नै गाइस नै गाइस होमबा आइलाबो दंफां मोनफैबाय नै गाइस माने दिनैहाय बारा मानसि नुवाखै जानांगौ फैयै मोनफै मारबाय नै गाइस दंफां फांथामखौ नोंथांमोना आंनि बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ नायनो मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो लिंकखौ गाइस आं लिंकखौ भिडिअनि सायाव लिंकखौ होना दोनगोन गाइस नोंथांमोना थांनानै भिडिअखौ नायदो आरो लाइक शेयार खालामना होदो गाइस दे बिदिबा थांगासिनो आं गाइस नै थाङै नै थांगासिनो गाइस ओइ बे एलपि स्कुल गाइस नै